Good morning friends. गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय नायगिरि नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैहाय वर्ल्ड सानडे स्कुल दिवस। बे वर्ल्ड सानडे स्कुल दिवसआवहाय जोंहा दिनै गिर्जायावहाय गोबां खामानिफोर जागोन। गोबां बेबायदिनो नियम नितिफोर दङ। बे निति बायदि जोंहा दिनै खामानि मावलांनो गोनां जागोन। जोंहा दिनै वर्ल्ड सानडे स्कुल दिवसनि मुङै सासे आलासिबो दङ। आलासिखौ रिसिभ खालामहैनांगोन। आरो जोंहा गोबां बायदिसिना सात बानायनांगौ दङ। दिनैहाय मा हाबा जालांगोन बेखौहाय जोंहा सातबो खालामनांगौ। दा वर्ल्ड सानडे स्कुल दिवस होननानै बुङोब्ला वर्ल्ड सानडे स्कुल दिवसआ बेनो जाहैबाय सारा बुहुमावनो जेसेबां खृष्टियान ससाइटिफोर दङ बे खृष्टियान ससाइटिनि सिङाव थानाय सानडे स्कुल होननानै बुङोबा रबिबारनि स्कुल गथ'फोरा बे स्कुलावहाय मोजां गियान सोलोंनो हायो। धोरोमनि सोमोन्दै लोगोसे बेबायदिनो शिक्षानि सोमोन्दै आरो गियाननि सोमोन्दै मिथिनो हायो। गोबां फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौहाय शिक्षा होयो बे समावहाय। आरो जाय गथ'फ्रा अराय सम सानडे स्कुलजों सोमोन्दो थायो बे गथ'फोरनि साननाय हनायफोरा जुदा जायो। जायफ्रा सानडे स्कुलजों सोमोन्दो गैया बे गथ'फोरनि साननाय हनायफ्रा जुदा जायो। मानो होननानै बुङोबा अराय सम सानडे स्कुल हाबग्राफोरा मोजां गियानफोरखौ लानो हायो फोरोंगिरिफोरनि दारै। जेनेरेल स्कुलजों आरो सानडे स्कुलजों गोबां डिफारेन्स दं। जोङो स्कुलावहाय मोननो हायो खालि बेबायदिनो संसारनि शिक्षा माने खालि बेबायदिनो मोजां फरायनानै मोजां थाखो बा डिग्रि लानानै बेबायदिनो मोजां साख्रि मावनो हानाय बा न'खर समाज माखासे जिनिसफोरखौहाय मोननो हायो आरोखि। जोङो बेबायदिनो जेनेरेल स्कुलनि नलेजफोरावहाय। नाथाय बे रबिबारनि गिर्जायाव बा सानडे स्कुलावहाय धोरोमनिबो आरो बेबायदिनो संसारनिबो आरो बेबायदिनो गिदिर गोलावफोरजों माबायदि सोमोन्दो थानांगौ न'खरफोरखौ माबायदि सामलायनो थाखाय सोलोंलांनांगौ बेफोर गासैनिबो गियानफोरखौहाय मोननो हायो आरो। सानडे स्कुला जाहैबाय साफ्रोमबो गथ'फोरखौहाय मोजां लामाजों दैदेनलांनायनि मोनसे थांखि। आरो बे गथ'फोरनि सोलोंनायजोंनो सानसे बेबायदिनो गावनि पार्सनेल न'खराबो आरो बेबायदिनो समाजाबो आरो बेबायदिनो धोरोमाबो आरो बेबायदिनो सारा गावनि संसाराव थांना थानाय समसिम गावनि मोजां लाइफखौहाय दाफुंलांनो हायो। बेफोर गासैनिबो लामा सानडे स्कुला। बेनिखायनो सानडे स्कुला फैदों आरोखि। सारा बुहुमावनो सानडे स्कुलखौ बानायनाय जायो। आरो बे जेरावहाय खृष्टियान ससाइटिफोर बेवहाय गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ सानडे स्कुला मा। नाथाय मोजाङै बिजिरनानै नायोबा सानडे स्कुला साफ्रोमबो फरायसा गथ'फोरनि थाखाय गोनांथि दं होननानै आं सानो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोजोन्थों।